Và Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ सुजासिम नायगोन होननानै। नोंथांमोना नुखाबाय फार्स्टआवहायनो डेम'आवहाय जोंनि बिजिनियावहाय आरो बेसेबा गेदेर लोखि मेला दा जागासिनो बेसेबा इन्टारेस्टिं सोलिगासिनो दङ दायो। मेलाया एसे गोबावैनो लाखिदों आरो 15 दिन ना मा होननाय खोनादों आरो आङो सानबासो थांबाय खोमा सानबा 6 दिन थांबाय दां ओमफ्राय दंबावो आरो सोरबाफोर नायनो गोसोबा नायफैनो हागोन। ओमफ्राय जोङो लास्ट नाइट थांदोंमोन आरो थांनाय हरनि मोनायावहाय ओमफ्राय आं दा भिडिअ इडिट खालामदों नैबे नेक्स्ट डेनि मोनायावहाय आरो एक्चुअलि खामानि एसे बिजिमोन बिनि थाखायनो आङो इडिट खालामाखिसै दिनैहाय ओमफ्राय प्लास हेल्थआबो बांद्राय मोजां नङामोन बिनि थाखायनो आं सानबाय दा भिडिअखौ आपल'ड होनोसै होननानै आरो दा जुदि होनो हायाबाबो आं भिडिअखौ आपल'ड होगोन बे भिडिअखौ आपल'ड होगोन आरो लोगोफोर आरो बहुत इन्जय खालामदों नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे इन्जय खालामफादो थ' बिदिबा लेट्स गो गांगां लानो बेखौ मोजां नुगोन ना मामिनो हरोबा कौन है ये लोग कहां से आते हैं कुल्फी बेसेबांथाय त्रिस थाखानो जानायनो 30 थाखा जानाय नायनो र' मायदि दे एटा दे मामा नै मामा जागोन ना जाया होनो देलाय मायदि मोजां
गासिनो बेसर Đấy mà. Gue kapan gelem mama? Gue tau pun dah, bisa. Ini dong orang. Di sini. Udah mah. Sepakan bam deh baca. Hah? Aku harus beli bam di mobil. ओमफ्राय नै लोगोफोरजों एसे फट' सट' लाखांनानै ओमफ्राय नैबेयावहाय एसे जानोसै एग रल जानोसै होननानै हाबबाय आरो नै लोगोफोर नै जाबायानो नै जासुलिया जा बानलु आलौ खादों आंखौ आयौ जाखांनानै आयौ थानो हालामोन आं बानलु आलौनानै मा खालामगोन मा मागोन जादों आरो ओमफ्राय क्रिसियाबो दसे खारथिंबाय थाबायसो आंजों बानलु आलौनाया मा जादों बानलु बेगरखौनो जा बुरजा मोनजाबथारदों आरो आङो बोरैबा सिगां बासिलायालासिनो ओरैनो मुखासथ' जाबाय आरो जाबाय ओमफ्राय उनाव बानलुसो आलौ जालाबायबाय आंहा नै क्रिसिया जि थाबायथिंगासिनो आरो दसे बिनि आवगोलावबा बिफाजों बाम जानायनिफ्रायनो ओंखाराखैमोन आरो ओमफ्राय उनावहाय एसे ओंखारनानै बिदि जों मेथाइ जानाय टाइमावसो ओंखारनानै थाबायबाय थाबाय आरो बियो दसे Good evening, ladies and gentlemen. हमारे अंदर सभी का नमस्कार है। जादू दिखलाने से पहले आप सबको इतना बता देना चाहते हैं जादू कोई तंत्र मंत्र विद्या नहीं, जादू शादी कला में दिमाग का खेल। आप लोग जब तक जादू देखेंगे हमारी हाथों की तरफ और बातों की तरफ डांस खत्म होगा फिर चालू हो जाएगा। डांस खत्म होने के साथ साथ प्रोग्राम चालू होगा, खेला चालू होगा। हाँ जल्दी करेंगे भाई, जल्दी करेंगे। शुरू से आपने क्या प्रोग्राम देखना हो जल्दी करेंगे भाई। हाँ चालू होने जा रहा, पहला खेल पहला जब चालू होगा अभी जल्दी। Tren ke sini mah, tren nah. Tren ke ni mah. Iya jero. Mama, tren ke sini. Ini abang gak keren lah. Ini abang gak keren. Ini lah